आयौ थेख्ला नांनाय बिलोआ आंथ' नुफेरथाराखैमोनलै थेख्ला बिलोखौ आयौ माबायदि बिलो बेलाय आयौ हरै ओंखायनो नुसुलाया माथो आयौ ओइ थेख्ला दुगैनोसै नामाब्रा सानैजों बाहाय थब्ल'नोसै दसे आरामनो थब्ल'ना थब्ल'फ्रा बुंद' माबा हाट आं थब्ल'आलै नोंहा गोजौ गिदिर गोलाव आंहा गाथिया फिसा थुलाख्ला नुवाखै नोङो थब्ल'नो लोगो लालाबायखोलै आं गियोलै नों हारसिं थब्ल'बाय थां आं बाहाय नेबाय थागोन ना गिदिर गिदिर दंनो एफा बिलो गिदिराव गिलु बालु आं थाङालै मानोब्रा थेख्ला थौदोब्रा सानैजों थब्ल'नोसै लोगोआनो बिदि जायो सोरबा गरम मोनथारबायलै बाद आं थाङा होनबायना नों थब्ल'है आंहा थान्दासो मोनदों आंहा गस्ला गिन्जिसो गानबोखादों आं बाहाय नेबाय थागोन दे नोंखौ नाहरबाय थागोन आङो नों थब्ल'नायखौ होद नों दुगैयाबा थेख्ला आंबो दुगैलालै गिलु बालु आं हारसिं दुगैयालै माखौथो जाम्बा जाम्बा इसिबां गरम मोनखो नोंलाय माथो बारानो खोलो खोलोसो बारदोंलै आंहा माथो गोजांनायसो मोनबाय गस्ला गिन्जि गानबोनानै जारलासो जाबायदे आङो हैद थ' गेन्द्रा थेख्ला थांसै बारा थाजाबाय थानाय नङालै बे बिलो खाथियाव नाया बोरैबा फिउ फैनानै जावखांफैबा गिलु बालुनो आंथ' दहायनिफ्रायसो सानगासिनो दङ बेखौनो नोंहा बेखौनो थब्ल'नोसै होनलायबावदों गिलु बालुनो थ' थांसै आदालावबा थौ ओइ थेख्ला दाना अबाहाय बेरायहैयो दानाथ' बिलो खाथियावथ' फैखांबाय बेरायखांबायलै दाना आंथ' बेरायनो जायगाखौनो आन्दायबायसो अबाव थांबावनांगौ दे लावगा माखौ आन्दायदों नोंलाय बेरायनोलाय थौ बै नालेंखर बिफां सेराव जिरायहैनोसै माबा माबि रायलायबाय थानोसै गोसोनि खोथाफोरखौ